हगमा बिल गामिनि दिनै रंजालि बैसागुनि 27 खेब जेरै बैसागु खुंनाय मोनसे हाबाफारि बे गेवलां मेल हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। मानोना बैसागुआ जे बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो बेखौ दिनै जोंनि हगमा बिल गामिनि रायजो राजाफ्रा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फोरमायनो हाबाय। मानोना जोंनि बर' हारिखौ बोखांनो गुबुन गुबुन धोरोमाव गावस्रानाय जेरै ब्रह्म बाथौ ख्रिस्टियान सतसंगि कृष्णगुरु धोरोमाव गावस्रानाय बर' हारिखौ खौसे खालामनोब्ला जोङो दिनै हारिमुखौ सिगाङाव दोनग्रोथारनांगोन। हारिमुखौ जोङो दाहाल हिसाबै बाहायथारनांगोन। हारिमुखौ जोङो थुंग्रि हिसाबै बाहायनांगोन। बिदिजोंसो जोङो हारिखौ रैखाथि खालामनो हागोन। आं बेनिखायनो हगमा बिल गामिनि रायजो राजाखौ आरो इयुथ क्लाबखौ जोङो आं सरकारनि जानानै आरो आंनि न'खरनि जानानै रंजालि बैसागुनि हामबाय होननाय बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय बिटिआरआव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनि आरो आंनि न'खरनि जानानै रंजालि बैसागुनि गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो मान आरो आंनिख्रुइ दुइसिनफोरनिसिम आंनि आशीर्बादखौ हरनाय जाबाय। थाम बाजिनिफ्राय 4 बाजिनि गेजेराव चन्दन ब्रह्म बिथाङा काजलगाव बाजारावहाय फ्राय 5,000सो BPF सापर्टारखौ लानानै UPPDL दिनै जइन जासिगोन। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।